खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि हारिमु इउटुब चेनेलाव बरायबाय। बे मोनाबिलि समाव आं नोंथांमोननि थाखाय मोनसे जोबोरैनो इम्परटेन्ट, जों बयनिबो थाखाय इम्परटेन्ट बे मोनसे मेसेजआ जोंनि WhatsApp फेसबुकआव फैगासिनो दङ। थारैनो आं बिनि सायाव फरायनो सिगांनो लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय। बे जोंनि दानि भारतनि जि थासारि, कर'ना भाइरासनि गिथाव, बे समाव जोंनि हादरा जेरैबो खोमसि दरसि जानो हमदों। मुलुगनि सावस्रि फसंथान ICMR आ भारतखौ सांग्रांथियै थानो खावलायदों। बेखौ आं फरायनोसै। बेखौ लिरदों गबिन बागलारी, बिथाङा राव सोलायदों। बेवहाय दङ, फैबाय थानाय 72 घन्टाया भारतनि थाखाय गेदेर मोगा-मोगि जानायनि सम जाना फैगासिनो, मानोना मुलुग सावस्रि फसंथाननि ICRM आ बुंदों दि भारतआव कर'नानि थामथि दोहौ साग्लोबसारगोन। जुदि भारतीयफोरा गोनां बायदि सिङाव होनाय खान्थिफोरखौ सांग्रांथि लाया, अब्ला थामथि दोहौआ समाजाव साग्लोबसारो। अब्ला भारतआव सानफ्रोमबो 50,000 सुबुंनि जिउ खहा जागोन होनना सुबुं अनजिमानि गुबुंथिया गुबुन हादरनिख्रुइ रोजासिननो जोंनि भारतनिया। बे समाव 50,000 सुबुंफोरा सानफ्रोमबो थैनो हागौ होननानै हाइ एलार्ट होदों मुलुगनि सावस्रि आफाद ICRM आ आरो बे मेसेजखौ हरदों। बेखौ ट्रेन्सलेट खालामदों। दासान्दिथ' जोंनि भारत हादराव गोबां सुबुंफोरा सानफ्रोमबो रोजा रोजा थैदों, 50,000 नङाबा बिनि गाहायाव गोबां थैगासिनो दङ। बेनि रिपर्टखौ नायबा जों नुगोन। बेवहाय आरो लिरबावदों, गासै थागिबिफोरखौ अन्नानै खावलायोदि ओंथि गैयै खामानिनिफ्राय जानगार जाना था। माने जेबो खामानि गैयाबा गोजानाव थांनाङा, न'निफ्राय ओंखारलांना, बेखौ फोरमायदों। अन्नानै गासैखौबो न' सिङाव थानो बिथोन हो। नोगोरनि फाहामसालियाव जायगा गैया, दा हस्पिटालावबो जायगा गैया, रेफारेल गैया, जेबो थिरांथा गैया, जेबो गनायथि गैया आरो जेबो रांखावरि गैया। जोंनि हादरा दा बे मा अबस्थायाव दङ जों बयबो मिथिखायो। सरकाराबो दा बहुद प्रब्लेमाव दङ। बेनो मोनसेल' राहा, गावनो सांग्रांथियै थानाय। न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमाफ्रा गोसो हो। जोंनि न'खरनि साफ्रोमबो बिमा-बिफा, बिदा-फंबाय, बिब'-बिनानाव, जों बयबो गोसो होनांगौ। नैबेहाय माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ मुंख'दों। बेवहाय होनदों, उखैहाबना दाथा। माने बे समाव जोङो उखैहाबनानै थानाङा, जेसेबां हायो जोङो उखैजानानै थानाङा। आदारखौ जों जानांगौ नांगौ समावनो। आरो 2 नम्बराव लिरदों, 1 नम्बराव उखैहाबना दाथा, 2 नम्बराव लिरदों, हाखु-दाखु दाखालाम। हाखु-दाखु जेब्लाबो दाखालाम, बेयो जोंनि थाखाय गाज्रि, सुबुं जिउनि थाखाय। सुबुङाव जेब्ला हाखु-दाखु खालामनाङा, बेखौबो फोरमायदों। आरो 3थियाव लिरदों, सानफ्रोमबो घन्टासे साननि बिदुं ला। माने सानफ्रोमबो सानसेयाव 1 घन्टा सानदुङाव थानो खावलायदों। सानदुङाव थानाया जोंनि देहानि थाखाय जोबोरैनो गोनां, बेखौथ' बुंनानै फोजोबनो हाखाया, मेडिकेल साइन्सआव बियो रोखा। आरो 4 नम्बराव होनदों, एसि दा बाहाय। माने गुसुआव दाथा, एसि दा बाहाय, फांखाबो बाहायनाङा, बेखौबो होनदों। माने बांद्राय गुसु खालामब्ला जोंनि देहानि थाखाय खहा जायो। 5 नम्बराव दं, दै गुदुं लों। दै गुदुङा जोंनि देहानि थाखाय बयनिख्रुइ साबसिन फिल्टार दै बुंजायो। 6 नम्बराव होनदों, जाग्राफ्रोमबो ओंख्रियाव खावसे सामुस हाइजें गुन्दै होफादेर। जोङो हाइजेंखौ देग्लिनानै गुन्दै खालामनानै बेखौ मोनफ्रोमबो जाग्रायाव होनदों खावसे सामुस, आधा सामुस होफानांगोन। दालचिनि जाथोसे मस्ला बाहाय। दालचिनि मस्ला दङ, बेखौ मस्ला दखानाव बायनानै लाबोनानै बेखौ जाग्रा लोंग्राफ्राव जों होदेरनानै जानो हायो आरो ओंख्रिफ्रावनो जा। 8 नम्बराव दं, हराव कापसे गाइखेरनि लोगोआव सामुससे हालदै गुन्दै लोंफा। सामुससे हालदै होनानै गाइखेरखौ जों लोंनांगौ। गाइखेरजों जोङो हालदैखौ लोंनांगौ। 9 नम्बराव दङ, न'आव दै गोदौनायनि खफ'खौ गन्थं आरो खुगाजों ला। माने केलटिङाव जों दै फुदुंनानै बेखौ जों खुगायाव सोनांगौ, खफ'खौ दुंनायखौ, ओमफ्राय जोङो खुगा गन्थङाव होनांगौ। बिदि लायाबा जों माबायदि लानांगोन, जोङो ओंखाम गुदुं बा दै गुदुंनियावनो जों हासुंखौ सोनानै हासुंनिफ्राय गन्थङाव लायोबा साबसिन जायो आरो जों जेसेबां गुदुंखौ जों सहायनो हायो बेखिनिखौ गावबा गाव लाबानो जाबाय होनदों। आरो फुङाव लं जाथोसे लं मस्लाखौ साहाजों फिथाइ सामथाइनि खमला ला। जोङो लं मस्लाखौ मा होनांगौ, साहाजों फुदुंनानै लोंनांगौ, ओमफ्राय फिथाइ सामथाइनि खमला ला होनदों। खमलाया बे जोंनि देहानि थाखाय मोजां आरो बियो कर'ना भाइरासनि समावबो जोबोरै मोजां होननानै बेखौ डक्टरफ्रा प्रुभ खालामनानै मोनदों। आरो बेवहाय मख'बावदों, जुदि नोंथाङा कर'नाखौ फेजेननो नागिरो, अब्ला सायाव होनाय माने सिगाङाव मख'नाय गासै खान्थिफोरखौ फालि। गाइखेराव हालदैया नोंथांनि देहायाव बेराम होबथानायाव बांसिन हेफाजाब होयो। गाइखेरा जोंनि देहाखौ, गाइखेराव जुदि हालदै होनानै जों लोङोब्ला सानफ्रामबो जों बेलेग बेलेग बेमारनि थाखायबो, माने बेफोर मख'नाय गासैबो मुवा बेसादानो जोंनि देहानि थाखाय जोबोरैनो गोनांथार। बे कर'ना भाइरासनि थाखायल' नङा, माने जोंनि देहाखौ स्ट्रं लाखियो, माखासे बेमार आजारनिफ्राय जोंखौ बारग'होयो। बेनि उनाव बुंबावदों, मास्क गानथार। जों बायजोआव ओंखारलाङोब्ला मास्कखौ गाननांगौ आरो जों मानो गाननांगौ, मास्क गानाबा जोंनि खुदैया जेरै गुबुननाव आरो गुबुननिया जोंनाव हाबो, हांफ्रा, बेफोरबायदि जोंनो बे भाइरासआ, बिजानुआ बारदेरनो बांसिन खाबु मोनो। गावजों लोगोसे गुबुनाबो सेफ जायो। बिनि उनाव समाजारि जानथाय, ससियेल डिस्टेन्स, माने जों एसे गोजान गोजान थानांगोन। बांद्राय सिथाबनानै थायोबा जोंनियाव बेफोरबायदि जानो हागौ। ओमफ्राय बुंबावदों, 2 मिटारसो गोजानाव था। 2 मिटारसो गोजानाव थाथ'नांगोन। सम सम आखाइ सुबाय था। जोङो साबोनजों सम सम आखाइ सुनांगोन, सेनिटाइजार बाहायनांगोन। आरो
बेनि उनाव बुंबावदों बांसिन सुबुंनि होंगो दोंगो एबा सुबुं थुबुरमानिफ्राय गोजानाव था। माने बाजारफ्राव थाङोबा दखानफ्राव थाङोबा बेफोरबायदियाव गोबां सुबुंफोर मोजां गाज्रि जों बेहाय मिथिना, बेनि थाखाय जों एसे गोजान गोजानाव थानांगौ बेखौबो फोरमायदों। NB नायनो गोनां गोबां खस्थ'नि गेजेरजों ट्रेन्सलेट खालामनाय जादों, ओंखायनो जेसेबां हायो शेयार खालाम आरो लोगो नङैफ्रा फ्रेन्ड रिकुवेस्ट खालाम। माने बे रादाबखौ जेसेबां हायो शेयार खालामनो खावलायदों। बेफोरनो लोगोफोर, नोंथांमोना आंनि बुंनायफ्रा माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा खालाम आरो नोंथांमोना आं बुंनायखौ मोजाङै गोसो होनानै खोनासंनानै जाहाथे साफ्रोमबो बाहायनो नाजायो। जों जेसेबां सांग्रां थायो गासिबो बेमार आजारनिफ्रायनो बारग'नायनि एसेबाबो चान्स थायो। बेखायनो बे SMS खौ जाहाथे जोंनि जायफोर बुजिगोन बायदि बा मिथियाखै बेफोरनि थाखाय आं बेखौ शेयार खालामबाय। आं बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होदो। गोजोन्थों लोगोफोर।